2004 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम सल्जार अफ हिउमेनिटी बा सुबुंथिनि फायखि बान्था मुङै बड'फानि मुङाव बे बान्थाखौ होबोगासिनो दं। 10 सानो होनाय जाबाय दिनैजों। आरो बे बान्था होनायनि थांखिया गुसेब नङा, जोबोद गुवार। आरो बियो इन्डिया बेयन्ड, भारतनि बाहेरानि मानसियाबो मोननो हायो। जोंनि थांखिया मा? जे ट्रास्टफोरखौ मोनफा मोनफा आदर्श बा मोनफा मोनफा सान्थौफोरखौ सोरनिबा फिल'सफिफोरखौ प्रसार खालामनो फोसावनो थाखाय बानायनाय जायो। आरो बेनि थाखाय खामानि मावनो। थ' बड'फानि नामाव जि ट्रास्ट खालामदों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट, बेनि थांखियाबो मा? बिथांनि साननाय हनायखौ फोसावनांगौ, बिजाब आकारै दिहुननांगौ आरो जों बर' मानसिफोरखौ गासै मुलुगाव मिथिहोनांगौनि थाखाय मोनसे राहा नांगौ। बे राहाया बे ट्रास्टआबो मोनसे, जायनि थाखाय जोङो बे एवार्डखौ होनायाव जोङो हारि धोरोम जेखौबो नायालासिनो जायनाखि गोदोसोनाय हारिफोरनि थाखाय खामानि मावदों एबा सुबुंथिनि थाखाय खामानि मावदों बिसोरनो होदों। दा प्रथम जगेन्द्र कुमार बसुमतारिया मोनदों बर'निफ्राय। बेनि उनाव नटवर बैठकर, मामुनि रैसम गस्वामी, प्रमद चन्द्र भट्टाचार्य, शान्ता सिंहा, गणेश एन देबी, बिजि बार्गिस, गोबां दङ बेबायदि गुबुन हारि। दा बर'फोरा मोननाया 3 जाबाय दासिम। बजेन्द्र कुमार ब्रह्म बे आंनि आदैबो आरो सासे थुनलाइगिरि आरो बिथांनि जि बिहोमा बर' हारि दानायाव जे बियो रमान्टिक आन्दलनावबो गोख्रोङैनो मदद दंफायोमोन, हेफाजाब दंमोन आरो बेवहाय जेलबो जादों। बेनि उननिफ्राय हारिनि थाखाय गासैबो खामानिखौ बिथाङाबो मावबोदों। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जादों आरो दासिमाव साहित्य एबा थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों मोननै एवार्डबो मोनबाय। मोनसे जाबाय साहित्य एकाडेमि, मोनसेया जाबाय रबीन्द्रनाथ टेगरनि मुङाव होनाय। साहित्य एकाडेमियानो होयो बेखौबो, टेगर एवार्ड। आरो बेनि उनाव बर' साहित्य सभानि गोबां बान्थाखौ मोनबाय। बेजों बाथ्रा नङा जे बेवहाय मोनसे माबाखौ नायो जोङो जे उपेन्द्र ब्रह्मनि जि सान्थौ बेखौ जों बोरै फोसावनो हायो। बे ट्रास्टनि गेजेरजों जों खामानि मावो आरो बेनिफ्राय जायफ्रा बान्था मोनो बिस्रा जोंबादि गोग्लैसोनाय हारिनि फारसे मा बिहोमा दङ, कन्ट्रिबिउसन दं, जों बेखौ नायो। थ' बे एवार्ड एबा ट्रास्टआ गासै भारतखौ गिदिंखांबाय। दा गासै भारतखौनो गिदिंखांबाय। गुजरातनिफ्राय लानानै अन्ध्र प्रदेश, दिल्ली गासैनिफ्रायबो मोनबाय आरो जे आसामनिफ्राय मोनबाय। आरो बेहा गोबां थांखि दङ उपेन्द्र ब्रह्मनि जिउखौ लानानै। आरो जोंनि थांखिया बेनो, बिथांनि सान्थौआ अराय थांनानै थाथों आरो जोंनि हारि दानायनि बेलायाव बिथांनि सान्थौ, बिथांनि जि नोजोर, खामानि मावनाय आरो जि मोनसे कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा, बे जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होलांथों। बे थांखिजोंनो बे बान्थाखौ होनाय जादों। बिथांनि देहा मोजां नङा, दा दिनै फैनो हायाखै। सिलिगुरिनि जे मलय चक्रवर्ती नार्सिं हम दङ बेवहाय ट्रिटमेन्ट लाबाय थादों आरो जिहेतु ट्रिटमेन्टआव दङ सानफ्रोमबो एफा एफा इमप्रुभमेन्टखौ आंबो नुदों। आं बे लांजेननाय समनिफ्रायनो दासिम नांथाबनानै दंबाय थायो। आरो जों मिजिं थिनांगौ, मिजिं लानांगौ जे बिथाङा मोजां जाफिनथों। नाथाय एसे सम नांगोन, जों बेखौ मिथिगौ। आरो दासिमबो जे मलय चक्रवर्ती, डक्टर मलय चक्रवर्ती, बे जोबोद गोसो होनानै बिथांखौ ट्रिटमेन्ट खालामबाय थादों आरो